गिबियावनो बयखौबो खुलुमबाय मिडिया लोगो नोंथांमोन आरो लोगोसे दिनै बे जोंनि बिटिआर हालामनि साफ्रोमबो बे मिडिया नायगिरि बयबो रायजो राजाफोरनो गाहाम हामलायथिनाय बावनाय जाबाय। गिबियावनो आङो दिनैनि बे प्रेस मिट दिनैनि बे मिडियाजों बिबुंथिखौ लाखिनायनि खारना जाहैबाय जोङो साननैसो सिगां जोङो ससियेल मिडिया बिजोङाव जों नुबाय थादों जे 14 चिराङाव जानानै थांनाय जे दंफांनि केस एनजिअनि केस बेखौ लानानै जोङो जोंनि मानगोनां बिटिआरनि मानगोनां इएम रनजित बसुमतारी सारखौ माखासे एलिगेसन होबाय थानायखौ जोङो ससियेल मिडियायाव जों नुनो मोनदों। आं बिनि सोमोन्दै फंनैसो बुंगोन। गिबियावनो आं बेखौ बुंगोन बेयो टटेलि मोनसे पलिटिकेलि कनस्पिरेसि। बेखौ सोरबा पलिटिकेलि क्रेडिट लानो थाखाय बेखौ षड़यन्त्र खालामदों आरो जोंनि मानगोनां इएम सार बिथांखौहाय बदनाम खालामनो थाखाय बेखौ कनस्पिरेसि खालामनाय बेयो टटेलि मोनसे एजेन्डा होननानै आङो दिनैनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों आं बुंनो सानदों। जोंनि मोनदांथिया बे आङो एनजिअनि सोमोन्दै आं बुंनाय नङा। बाहाय एनजिअखौहाय दंफांखौ मेनटेन खालामनो थाखाय हाग्रा बिफांखौ मेनटेन खालामनो थाखाय बाहाय दोननाय जादों। बाहाय घटनानि सोमोन्दै मैयाफोर जोङो ससियेल मिडियायाव क्लेरिफिकेसन होनायखौ जों नुनो मोन्दों। आं बिनि सोमोन्दै बुंनाय नङा। खिन्थु बाहाय जों नुनो मोन्दों जे माहारियारि आफाद होननानै जाय बिथांमोना गावसोरखौ क्लेम खालामना लायो बनसु लोगोसे ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन आरो बेजों लोगोसे जोंनि आगुनि बिटिआरनि मानगोनां डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारी बिथांमोनखौ जोङो बाहाय टटेलि जोंनि इएम सारखौ एलिगेसन होनायखौ जों नुनो मोन्दों। आङो गिबियावनो बुंगोन जे जोंनि समाजखौ फोजोबस्रांग्रा आरो सुबुं सम्पद फोजोबस्रांग्रा आरो बे हाग्रा बिफानखौ फोजोबस्रांग्रा बेयो जोंनि इएम सारनो बेयो जाहैबाय खाम्फा बरगयारी बिथां। आं दिनै बे मिडियानि गेजेरजों बुंगोन 17 बोसोराव बिथाङा बिपिएफनि आमोलाव बिथाङा सासे फरेस्टनि इएम जानानै दंमोन। जों बयबो बेखौ मिथिगौ। फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिथांनिनो आखायाव दंमोन। दा बिथाङा 17 बोसोराव रायजो राजाफ्रा बेखौहाय खाना नङा दे रायजो राजाफ्रा बेखौ मिथियो नङा दे बिथांनि आमोलावनो बे जायगानि सना बायदि बिफांफ्रा 17 बोसोराव जोबदों। दिनै गासैबो सनाखौ फानजोबनायनि उनाव हाग्रा दानस्रांनायनि उनाव आरोबाव आङो मोनसे समाव जेब्ला दादगारियाव थांदों मोनसे रिजार्भ ओनसोलाव बिराद गुवार हाइजें गायनाय हाइजें आबाद खालामनाय आं नुदों। जेब्ला आं सोंदों बे जायगानि मानसिफोरनाव सोरनि बे हाइजें बागाना होनना बिथांमोना जोंनो फोरमायदों जे बियो खाम्फा बरगयारी सारनि। अब्ला सोरनि मोखांखौ दिनै बिथांमोना खाना खालामनानै सोरखौ आन्दायहोनो नागिरदों? बिथाङानो 17 बोसोरावहाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिथांनि आखायावनो दंमोन। बिथाङानो गासैखौबो मिथिगौ। बिथांनि आमोलावनो जोबदों बे हाग्राफ्रा आरो लानानै बिथांमोना आबाद खालामनानै इलिगेलि इंक्रचमेन्टखौ बिथांमोनानो लायहोदों बे समाव। अब्ला दिनै बे समावथ' बनसुआ गैयामोन। दानि जे ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन खुब सम्भब बेबो गैयामोन। जाय बिथांमोना दिनैहाय इएम सारनि मुसुखा सावदों बिथांमोना बाथ्राखौ मिथियाब्ला आसखान्दा दिनैहाय मानो सोरनिबा पलिटिकेल कनभिन्स खालामनायाव दिनै बिथांमोना मानो फुथुला जानानै सोरबा सासे इएमखौ पार्सनेलि दिनै एटाक खालामनानै दिनै एलिगेसन होनो नागिरदों? बिथांमोना बुजिनाया मोजां। बनसुआ दिनै माहारियारि आफाद होननानै बिथांमोना गावसोरखौ बुंदोंब्ला दिनै बिथांमोना माबोरै सिखावजों लोगो जाखो? माहारियारि आफादनि मोनसे मर्यादा मोनसे स्टेटास मोनसे पजिसनखौ बिथांमोना मानो लाखिनो हायाखै? सिखावजों लोगो जाग्राखौथ' दिनै बर' हारिया नोङो माहारियारि आफाद होनना गनायनो बिथांमोना मोजां बिसार खालामनांगौमोन सालिजारि खालामनांगौमोन माहारि आफादना। आरो बनसुनि खामानि बेल' नामा? दिनै बिथांमोना बेनिखायनो बुजिथों जे बिथांमोना मोनसे सिखाव हान्जा दंफां बख'ग्रा हान्जाजों बिथांमोना लोगो जानानै सासे इएमखौ दिनैहाय बदनाम खालामनायनि मोनसे आं सानो बहाबा नङा बहाबा बिथांमोना सोरबा राजनितिक हान्जानि मोनसे फुथुला सोरजोंबा इनकारेज खालामजानाय। आरो दिनैनि दिनाव आं मोनसे समाव जेब्ला कंग्रेसआव दंमोन आं मिथिदों जे बनसुनि सासे एडभाइजारा गर्जन मोसाहारि बिथाङाबो गर्जन मोसाहारि बिथाङा कंग्रेसनिसो बियो माबोरै बनसुनि एडभाइजार जानो हाखो?
बनजिर मन्जिल बिथाङा मा प्रेस मिट होनांगौ मा बुंनांगौ बहाय मा खालामनांगौ दिल्लीयाव थांनांगौ ना बड'लेण्ड बिनांगौ बिथाङा गर्जनमोन बायदि मानसिनावहाय एडभाइस लायो गावसिनि पजिशना बहा गावसिनि स्टेन्डआ बहा होमब्ला बिथांमोना बुंदों दिनैनि दिनाव बिथांमोना दिनैहाय बड'लेण्ड बिनो ओंखारदों बड'लेण्ड बिना मानो थाबथाखो मानो बन्द' जाखो नोंथांमोना गाबोन ओंखार बड'लेण्ड बे खामानिखौ माव नोंथांमोना सात्र संगठन सात्रफोरनि खामानिखौ माव स्टुडेन्टफोरा दिनै गोबां जेंना दं फरायसालिनि जेंना दं फोरोंगिरिफोरनि जेंना दं बेफोरखौ लानानै गाबोन मानो धरना खालामाखै हारिनि मोनसे बिसयफोरखौ लानानै मानो नोंथांमोना धरना ओंखाराखै लेन्डनि बिसय लानानै मानो नोंथांमोना धरना ओंखाराखै ट्राइबेलफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आंथ' लामायाव धरना होनाय नुफेनाखै मुसुखा सावनाय नुफेनाखै हायोब्ला CMनि मुसुखाखौ साव नोंथांमोना गाबोन जोंनो दिन्थि रायजो राजानो दिन्थि दे नोंथांमोना लिगेल मोनसे संगठन होननानै अब्ला जों गनायगोन नोंथांमोनखौ दा नोंथांमोना बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि बेकिंआव थानानै मावनाय बायदि नोंथांमोना खालामनानै रायजोफोरखौ आन्दायहोनानै फुथुला नोंथांमोना देखायनाङा जों दिनैनि दिनाव जों दिनै बावाखै बावदों सानदों नामा नोंथांमोना जोंनि रायजोफ्रा दिनै बावाखै समाजखौ फोजोबनाय जाय समाजाव सिंग्रिफोर आइजोफोर समाजाव जौ जुवा आड्डा खालामनाय बेफोरबायदिखौ जों समाजखौ फोजोबस्रांनाय सोरमोन 17 बोसोराव BPFनि आमोलाव जादों बियो जोंनि समाजनि सिंग्रिफोर सोरनिबा हिन्जाव सोरनिबा फिसाजो इलिगेलि दिनै इमरेलि नस्थ' खालामनाय सोरनि आमोलाव मालाय मोनदों बेफोरखौ BPFनि आमोलाव जादों बेफोरो बेजों समाजखौ फोजोबदों समाजनि मोजां थासारिखौ फोजोबदों सुबुं सम्पदखौ फोजोबदों जोंनि ओनसोलाव बेसेबां दिनै इन्टेलेक्सुवेल मानसिफोर थैदों बै मोनसे समाव सोरनि आमोलाव थैदों बिसोरखौ सोर फोजोबदों जों बावाखै दिनै बेफोरखौ जों बेफोरनि भिक्टिम जों बेफोरखौ जों एक्सपिरियेन्स मोनबोनाय जों नुबोनाय गावनि मेगनजों सोर फोजोबदों जायफ्रा MLA जानो हानाय लकेल इन्टेलेक्सुवेल MCLA जानो हानाय EM जानो हानाय बेफोर गासै मानसिफ्रा सुबुंफ्रा जोंनि ओनसोलफ्राव थैदों मोनसे समाव जोबदों हाग्रा दानस्रांनाय बायदि दानस्रांदों बेफोरखौ जों बेफोरखौ बावाखै सोरनि आमोलाव जादों बेफोरो सोरनि लिडिङाव जादों बेफोरजों जोंनि ओनसोलखौ जुब्रि खालामनानै दोनदों आरो हाग्रा दानस्रांनाय सोरनि आमोलाव जादों साल दंफां बख'नाय दामि दंफां बख'नाय सना बायदि मोनसे दंफांफोरखौ बख'नानै फाननाय फोजोबस्रांनाय बै लाइमुथि ओनसोलजों दादगारि ओनसोलजोंनि समायना बे बिफांफ्रा सोरनि आमोलाव जोबदों बेफोरखौ बिथांमोना सिगां बुंग्रोथों बनसुआ बेफोरखौ सोंग्रोना लाथों ट्राइबेल स्टुडेन्ट संगठना बेफोरखौ सोंग्रोना लाथों बिनि उनावहाय बिथांमोना सोरबा सासे दिनै जाय EMआ कनसार्नलि दिनै खामानि मावदों हाग्रा बिफानखौ दिनैहाय रैखा खालामनो मोनसे फिसा आं उदाहरन होनि जों गामियावहाय अन्थाइबारि होननाय गामियाव चिरांनि आन्दाराव मोनसे अर्किड बागान हरदों स्पेसियेलि कनसार्न खालामदों अर्किड बागाना आंनि मोनदांनायाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो गैया खोमा जोंनि चिराङाव दं अन्थाइबारि होननाय गामियाव बेखौ EM सारा गावनो कनसार्नलि हरदों दंफां फांसेबो दानफायहैयाखै अफिस लुनायावहाय जों बुंदोंमोन बे दंफां फांसेखौ दानफायनानै एसे साइडआव लु होननानै दंफां फांसेबो दानफायहैयाखै बे इमसनेलि आं बे समाव मिथिदों जे EM सारा बेसेबां कनसार्न मोनसे दंफांखौबो कनसार्न खालामो फिसा मोनसे दंफांखौ अब्ला बे EMखौ गावनो थाफानानै दंफां बख'दों होनना बोरै एलिगेसन खालामखो जों बेखौ फोथायनो हाया आरो बेयो टटेलि मोनसे पलिटिकेल कनस्पिरेसि आरो दिनैनि दिनाव आं बेखौसो बुंगोन जोंनि BTRनि मानगोनां EM रन्जित सारखौ पलिटिकेलि बेखौ पार्सनेलि एटाक खालामनाय बाहाय बनसुनि आखाइ दं बाहाय नोङो ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आखाइ दं आरो बाहाय टटेलि नोङो खाम्फा बरगयारि बिथां आरो BPFनि बाहाय आखाइ दं पार्सनेलि EM सारखौ बाहाय टारगेट खालामनायनि मोनसे कनस्पिरेसि बियो बाहाय जेबो नङा बेखायनो आं दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंनो सानदों रायजो राजाफोरखौ रायजो राजाफ्रा अननानै एसे गावसिनि खर'फोरखौ गुवार खालामनानै बिसार खालामनानै बेफोरखौ नोंथांमोना स्टाडि खालाम दिनै सोर मा हाबनानै बाहाय कनस्पिरेसि खालामनानै सोरखौ मा खालामनो नागिरदों आरो जोंनि समाजखौ आन्दायहोनो नागिरदों दिनैनि दिनाव आं बेखौनो दिनैनि दिनावहाय बेखिनिखौ बुंनानै आं दोनथ'बाय